नांगौ नांगौ आंनो नोंनो फोरबो आफाजों गोबाव समनिफ्रायनो नैबे फोरबोखौ जोङो नेनानै थादोंमोन नाथाय जोङो दिनै नैबे समाव जोङो मोगथाङाव जोङो मोनफुंनो हाबाय फोरबो बेनि थाखायनो आफा जोङो रोजा रोजायै हामबायहोदों फोरबो आफा हामबायबावदों फोरबो जोङो नैबे सेसनखौ जागायलांनायनि थाखाय जोङो गोबांथार बेबायदिनो मोसानायजों मेथाइ रोजाबनायजों दामनायजों देनायजों फोरबो जोंखौ बाख्नायबाय नाथाय फोरबो जोङो दा बेबायदिनो दस्रा हाबाफारिनि फारसे जोङो थांबावसिगोन फोरबो आफा जोङो बेफोर गासैबो बिथिङाव आफा जोङो लोगोसे थानानै हेफाजाब होगोन होननानै जोंनि गासैबो सम आरो बोथोर जोङो गथायनानै बेखौ
गुसुं आर'जखौ नोंनि आथिं गुदियाव गथायनानै बासायग्रा प्रभु जिसु ख्रीष्ट बिबाय आमेन। हामबायसै अननानै बिजिरायदो।